फिसासो नामारा बुस्थुआनोथ'। आहा इसोर खिथा बिनिफ्राय देरसिनबो मोनला नामाथाय जोङो लाइभआवहाय। लोगोफोर नोंथांमोनखौ बरायलायबाय नैबे दिनैनि आंनि गोदान भिडिअ'आवहाय आरो नोंथांमोनाबो बरायजानायजों लोगोसे एसे फुल नायना होलांदो। मानो होनना बुंबा फुल नायाबा भिडिअ'खौ इन्टारेस्ट मोना नालाय गेजेर खन्द'आवसो जायो नालाय डाइरेक्टफ्रा। नोंथांमोना आरो नायनानै मिथिखाबाय जानो हागौ दिनैनि भिडिअ मा रोखोम जागोन आरोना। दिनै जोङो दुब्लिबारि गेजेराव फैदों एन्जर जावग्लुंनो होननानै आरोना। एकदम दुन्दिया गोरलैजों सामब्राम गुफुरजों एकदम बानलु ज्रोम होनानैल' जागोन आरोना जोङो। एकदम जावग्लुंगासिनो दं आरोना माबाखौ एन्जरखौहाय। दा नोंथांमोननो देखायनो आङो एन्जरखौ मा रोखोम जावो जोङो नायदो। एकदम दिनै साराबो दङ जोंजों लोगोसे। मोनसिगोनसो नामा सार मोनसिगोनबो नामा? नायदो नै ओरैहाय एकदम नागिरजोब्बाय आरोना जोङो। बेल' नङा बेल' नागिरबावाखै एकदम गैयालाबो जोङो बिसिबांसो जागोन 10 माइलसो जासिगोनदां थाबाय थाबाय नागिरना आरोना। गैखायालै मोनखायाखै फाग्लासो ओमफ्राय बे जायगायाव मोनफैबाय ओमफ्राय बेखौनो जोङो जावनानै आरोना बेखौ मोनब्लाथाय जोङो खिबो गारनाय नङा बिनि आसुगुरबो गारनाङा लान्जायबो गारनाय नङा जोङो एकदम होग्लुंजोबखागोन बेखौ जाग्लुंगोन दुन्दियाजों फ्राम फ्राम एवनानै आरोना। जोंहाथ' जावनो हानांगौरा बिराद जावनो हानांगौ हिनजाव लाया बाल लाया घन्टा बोलोआनो जेबो जायाखै मानसिना मिथिबाय। एन्जार जावनो हानांगौ बे एन्जरखौ माने बे हारसिङै जावनो हानांगौ एकदम आंनि आन्दाजावथ' मिथिबाय। एकदम माबा हिनजाव लाया बाल लाया हिनजाव लायै मानसिफोरा एसे जावनो हानांगौब्रा ना मारै नोंथां? नायदोना नै फिजोब्बाय बेलाय। थाबायबाय फाग्लासो थाबायनायावनो जावनायनि समान मोनबाय। होमब्ला आयो जेबो जागुया नालाय रा खामानिफ्राबो जेबो जागुया आरोना। बिटिआरावनो जेबो खामानि जाला एन्जर खिथेन मोनला बिटिआराव होमब्ला सानना नायदो। नायदो रायजोफोर ओरै फैना ओरैसो थांबावो नै एन्जरा जायगाजों थांबावबायरा जावनायजोंसो एकदम नै सासे जावनो नांगासिनो। हिनजाव लाया मा लाया बेफोराव बोलो गाराबा माहाय बोलो गारबावनांगौ। हिनजाव गोनाङा हनै सेस जोंना सारा सासेयाथ' गोदैसो उन्दुनानै दङ मुगासे उन्दुनानै जावनोसै नामा नोंलाय? हो मुगासे जावनानै औ मुगासे उन्दुनानैसो जावनोसै नै इयाव फाग्लासो जाबाय। एकदम नै बे एन्जरखौ जोङो मोनोब्ला आरोना माबानानैसो एकदम खि थि गारनाय नङा जों बेखौहाय खस्थ'जों जावनाय माल ना खि थि जायाब्ला एकदम जाखानाय नङा बिदि। मोनखासिगोन मोनहां मोनहांल' जावनाय जाखायो बियो दैलिक फाग्ला हागा। ओमफ्राय एन्जर गुदुंखौ खोमागासिनो मोजां नाय सार नङाब्ला खोमाजोबगोन इयो। आनलिमिट औ आनलिमिट जोब्बायसो होनगोन इयो फाग्ला मानसिलाय। आं दहायनो लामायाव रायज्लायना फैखायाखै होनबा जानजिसे फबना गालांदों। नङा बिजै माबाखौ एन्जर माबाखौ खोमाबाय एन्जरखौ खोमाबा बियो दिनै गुदुं खोमाजोबबा दा दाउ मासे हरनांगौ बे जोंनो खासि दंखायो बिसिना खावनाय नङा हरनांगौ बियो उफाय गैया। आनलिमिट सानफ्रामबो जाव माबा एन्जर जावगाफ्रामबो बियो खोमाखायो मानसिया। एन्जरखौनो आं जावनाय गुदुंआवसो मोनोना होमब्लाबो ना नोङो जों जावखांफिननानैसो मोनो एन्जरखौनो फाग्लासो खोमाखायो। आसरित दोंथाम गुदुङा दोंथाम जानांगौ गोसोआव ला मिथिबाय गुदुङा दोंथाम जानांगौ। माथो थाबायना सिनस्रिसो साजोब्बाय। गुदुं दोंथाम जानांगौ गुदुं दोंथाम मोननांगौ। दे खन'नायलाय मोनदांबाय नामा? नै जोबखाबावनायसो नै जाजेनखाबाय दा सार जोबनायसो जाबाव नै फाग्लाया माय खारनो रायलाय बेलाय बै मावजिया जिबौनि आथिं सिङाव ओंखारदों नामा? जिबौनि आथिङाव मावजिया बोरै जिबौनि आथिङाव थाखो जानो जिबौआसो मावजिनि आथिङाव जायगायावनो गोरोन्थि जायो। जावग्लुंहैदो सार जावग्लुंहैदो मा जादों बियो मोनाबाथाय खदाल बानखागोन डाइरेक्ट न'आव नामा? मोनगोन सार मोनगोन बे एन्जरखौ बिदि जावलायनानै मोनाब्ला जोंबो एसेल' नों खम गाबगोन नोंजों लोगोसे जोंबो दुखु जागोनब्रा नों हारसिंल' दुखु जानाय नङाना। मोनाबाथाय बाल'दाया नायदां
मा मोनाबाथाय बाल'नाया हाब गैया होमबालाय बे खाफालखौलाय जों बोरै लाना फैखो बे खाफालफोरखौ जों बोरै लाना फैखो मोनाब्ला बे सेकेन्डारि खाफालफोरा बे सेकेन्डारि खाफाल आदसा आदसा ओमफ्राय नै बिदियाव जावनायफ्राव मोनाब्ला बे वान नामा थोस नोंनाबो जाद्रायाना बुंनाया एसे मोजां बुं दिनै जागासिनो मोनाबा बे सानै मानसिखौ जाहैगोन सोर बिसोर सानैयानो दाय जागोन आरोना सारजों सुखिजों गावसोरनो गाबोन मोनलांखाया जुदिबो इन्जर मोनाब्ला बिसोरनि दाय औ फिसाखौ लाना सावज्लाबायना नङा बिदि नङा जों मैयाबो एवनानै जाखादों नामा बिसोर सानै सारजों सुखिजों दाय जाखागोन आरोना बे एन्जरखौ मोनाब्ला बिसोर जों साथामा फुरानाखा जावग्राखा लानजाय नंगौ नङा जाखो बेलाय लानजाय दंमारसो माथो खुथिबाय लागाव सार लागाव मोनगोन होमब्ला लासैनो दै जौ खालाम रायजोफ्राबो नायनायखौ नामा गाइसमोन आयु नायरा जोंना सारा दिनै आयु जोंनि सारा दिनै बेसिबां खस्थ' खालामदों नायसाय हाजिरा मावबा 500सो मोनसिगौमोन मोनखासिगौमोन ना सार एकदम दिनैहाय लस जाखादों आरोना जोंना लुदु गेलेब्ला 300 फैसिगौमोन लुदु गेलेनो हानाया एकदम गैयालाबो जोङो 10 थाखा दानाया 10थानिफ्राय नै दा खयथा जाखो 2था जाबायदां 1थासो जाबायदां आरोना होमब्ला खय घन्टा गिदिंखो जोंलाय दुब्लिबारिल' गिदिंनानै नैबे उराव फारायावसो एकदम गोसोम फारायावसो मोनदों आरोना दा एन्जरखौ मा सिनायगोन ना सिनायला जोङो गोसोमफोरनि नालाय बर'फोरनि माबायाव मोनाखिसै आरोना जोङो नागिरब्लाबो ओमफ्राय नैबे उरावफोरनि माइ हानायाव मोनफैबाय दा बेखौनो जों खस्थ' खालामगासिनो दं नोंथांमोनाबो बेखौ नायगासिनो दं नै अरबायसो माइ उरखो सार थांखाबोबायमोन नै बावनो आयो बागदावनायनि गाइसमोन मोना नङा मोनबाय आरोना नै माथो खुरगासिनोसो दङ मालाबो हनै नोंसिनो माबा एकदम देखायबाय आरोना जोङो खुरनायखौ गुदुं सिङाव खुरखाबाय एन्जरा साराबो अरजानानै बागदावलायखाबाय आरोना बे एन्जरा जाहैबाय गुदुंनि राजा बिमा नंगौना नङा ना बिफासो सार फिसासो जागोन बायदि मोनदों बिफासो जागोन बायदि मोनदों फिसाला गेदेर मोनगोन जों बेखौ एकदम लानजायनिफ्राय खर' बिजौसिम गुन्थुं बिजौसिम खोमोनखौल' गारगोन जों बेखौ खोमोन गारा आसरित हनै खुरदाव लांगासिनो माथो सार ओमफ्राय आखायाव अरहरनांगौ आरो नै फिसासो नामारा बुस्थुआनोथ' इसोर खिथा बुगे खयसो जे आयौ है फाग्ला है जोंब्ला नामा दनलायबाव होथारबायसो माथो सारा बिमासो दंमोन नामा बिमा दंमोनदांलै माहायबा गाथुवा ओइथायथ' बिफा दं बिमाबो दं जानो हागौ आरोना नै माथो खारखो फाइनालि गाइस बिदि खस्थ' जावनानै नै बिदिल' मोनो आरोना एकदम बिदिल' बिनिफ्राय देरसिन मोनला नामाथाय जोङो लाइफआवहाय बिनिफ्राय देरसिन मोननाय नंला जोङो थारमाने जों सेंग्राफोर गोजाखायनो सेंग्राल' मोनो आदसा जों सेंग्राफोर गोजा नालाय ओंखायनो जों सेंग्राल' मोनो राइट दैथुननि खोथायाबो गाज्रि नङा बिराद मोजां खोथा बुंदों आरोना बिदिनो थाबावगोन नामा सार नोंनि आन्दासाव थागोन सार थागोन मानो थाया जानो साराय थिनालियावनो जोब्बाय गुवाहाटि सारियालि साइस नामा